Good morning everyone. Dokhanao tangnai time जालायबाय. अब दिनासो बरिया नुयोलै. Sapi kotaya se. Sapi on fire, sama. Post itu ya. Yo. Đi đây. बिसोर मानिया हंगारसिना बिमाफ्रा हंगारबावो फुरियाथार बे बोरमा माखासेखौ सैखाथारा लामा लामा बोयो सयथिबो खेबलाग्रा जानोसै आंबो दखानसिम. Hey everyone, भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनानै होलांदो. गोदान सोदान भिडिअ खालामनायदों लाजिया फांजिया अनोब्ला साबस्क्राइब खालामदो. बियो ट्राइ खालामनायसो जेरावबो बेरायहैनोबो रोङाना जोङो. आं दा दखानाव थांगासिनो दं. माने आंहा दखान फिसा होयो नालाय बेयावनो थांगासिनो. गामि खाथिनि दखानावनो. ना थाफैबायगोनलै बेयाव. Glassnya moजां नङा. माल लायनांगौमोन दिनै गारिखौ सार्ज होआखै. मोननै मोनथाम माल गैयामोन दखानाव. बारा भिडिअ खालामनो रोंथ'वाखैना. कमेन्ट्रि होनो मोजां मालायफोरबायदि कमेन्ट्रि होनो रोंबासो जायोदि भिडिअ बानायनाया. बेबादिबा रावबो नायनाय नङालै सयथि. मा जानाय बुंलाय रायलायनायफ्रा डाइलगखौनो. गरमानो अयथासार दिनै. सान्दुंआनो मोदाननायसोबा. अयथासार सान्दुं. बल नायग्राफ्रा हायोलै नायनो. बल लाबारफ्रा जों नायनो हायालै बिदिखौ. बानलु गैला, संख्रि गैला, थाव गैला, दालि गैला. दालिया 25 थाखा फानग्रा गैला. फानग्राल'सै. दा थांनाय जाबा थांगोन सानसुआव. क्रिम मोनफा मोननै गैला.
गरम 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 अयथासार गरम